Welcome to my YouTube channel. जोंनि दिनैनि टपिकआनो जाहैबाय Use of all pronoun words with examples. मुंराय सोदोबफोरनि बाहायनाय बिदिन्थिजों लोगोसे इंराजि आरो बर' रावाव। Part-2 अब्ला फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। This माने बेयो एबा नैबे खाथियाव थानाय मुवा बेसादफोरखौ दिन्थिनो थाखाय जोङो this pronounखौ बाहायनाय जायो। जेरै This pen is very costly. नैबे कलमा जोबोर बेसेन गोसा। कलमा खाथियाव दंखाय जोङो this बाहायनाय जादों। This house is mine. नैबे न'आ आंनि। That माने बैयो गोजानाव थानाय मुवा बेसादफोरखौ दिन्थिनो थाखाय जोङो that pronounखौ बाहायनाय जायो। For example, that book is very interesting. बै बिजाबा जोबोर खहाब गोनां। बे सेन्टेन्सआव बिजाबखौ गोजाननिफ्राय दिन्थिनाय जादों। That is a big animal. बैयो मासे गेदेर जुनार। बेवहायबो जुनारखौ गोजानाव थानायखौ बुजायदों मानोना बेवहाय that pronounखौ बाहायनाय जादों। These माने बेफोर एबा बेफोरो। These pronounखौबो खाथियाव थानाय मुवा बेसादफोरखौ दिन्थिनो थाखाय बाहायनाय जायो नाथाय बेवहाय मुवा बेसादफोरखौ बुरजा थानायखौ फोरमायो। For example, these are harmful to our health. बेफोरो जोंनि देहानि थाखाय खहा गोनां। These are harmful to our health. बेफोरो जोंनि देहानि थाखाय खहा गोनां। These things are his. बेफोर बेसादा बिनि। These things are his. बेफोर बेसादा बिनि। बे सेन्टेन्सआव बेसादफोरखौ बुरजा थानायखौ बुजायदों मानोना बेवहाय these एबा बेफोर सोदोबखौ बाहायनाय जादों। Those माने बैफोर एबा बैफोरो। Those pronounखौ गोजानाव थानाय मुवा बेसादफोरखौ दिन्थिनो थाखाय बाहायनाय जायो नाथाय बेवहाय मुवा बेसादफोरखौ बुरजा थानायखौ फोरमायो। For example, those are wild animals. बैफोरो हाग्रानि जुनारफोर। Those animals are rare to found. बैफोर जुनारफोरखौ मोननो गोब्राब। Some माने माखासे। Someनि बाहायनायखौ नायना लादो। Some people are going there. माखासे मानसिफ्रा बैयाव थांगासिनो दं। Some people are going there. माखासे मानसिफ्रा बैयाव थांगासिनो दं। Some failed in the exam. माखासेफ्रा आनजादाव उथ्रियाखैमोन। Some failed in the exam. माखासेफ्रा आनजादाव उथ्रियाखैमोन। Someone माने सोरबा एबा सोरबा सासे। Someoneनि बाहायनाय Someone opened the door. सोरबा दरजाखौ खेवदोंमोन। बेवहाय बुरजा मानसिनि गेजेराव सोरबा सासेया खामानि मावनायखौ बुजायदों। Someone threw a stone at me. सोरबाया आंखौ अन्थाइ थरसे खुबैदोंमोन। बेवहायबो बुरजा मानसिनि गेजेराव सोरबा सासेया अन्थाइखौ खुबैनायखौ फोरमायदों मानोना बेवहाय someone pronounखौ बाहायनाय जादों। Somebodyनि ओंथियाबो सोरबा एबा सोरबा सासे। जेरै somebody escaped from prison. सोरबा जोबथेसालिनिफ्राय खारखुमाबाय। Somebody took away my bike. सोरबा आंनि मटर साइकेलखौ लांदोंमोन। Somebody took away my bike. सोरबा आंनि मटर साइकेलखौ लांदोंमोन। Others माने गुबुनफोर। Othersनि बाहायनाय Always help others as far as you can. गुबुनफोरखौ नों जेसे हायो हेफाजाब होनांगौ। Always help others as far as you can. गुबुनफोरखौ नों जेसे हायो हेफाजाब होनांगौ। All माने गासैबो। Allनि बाहायनाय All of us are brothers and sisters. जों गासैबो बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव। Each माने साफ्रोमबो। Each pronounखौ गासैखौबो साफा साफा थांखिना बुंनायाव बाहायो। For example, each of us has a book. जों साफ्रोमहाबो गांसे गांसे बिजाब दं। Each of us has a book. जों साफ्रोमहाबो गांसे गांसे बिजाब दं। Everyone माने साफ्रोमबो। For example, everyone cheated me. साफ्रोमबो आंखौ थगायदोंमोन। Everyone cheated me. साफ्रोमबो आंखौ थगायदोंमोन।
Everyone was happy during the party. पार्टियाव साफ्रोमबो खुसिमोन. Everyone was happy during the party. पार्टियाव साफ्रोमबो खुसिमोन. Either माने सानैबो. For example, either of my 2 sisters is beautiful. आंनि सानैबो बिब' एबा बिनानावा समायना. Either of my 2 sisters is beautiful. आंनि सानैबो बिब' एबा बिनानावा समायना. Either of you can answer my question. नोंसोर सानैबो आंनि सोंनायनि फिनखौ होनो हायो. Neither माने सानैनि सानैबो नङा एबा सानैनि गेजेराव सानैखौबो खामानिखौ मावैखौ बुजायदों. For example, neither of my parents is educated. आंनि आइ आफाया सानैबो लेखा रोङा. Neither of us passed the exam. जों सानैबो आनजादखौ उथ्रिनो हायाखैमोन. Neither of us passed the exam. जों सानैबो आनजादखौ उथ्रिनो हायाखैमोन. What माने मा एबा माबि. What नि बाहायनाय What he told us is not true. बियो जोंनो जि खिन्थादोंमोन बे सैथो नङा एबा बियो जोंनो खिन्थानाया सैथो नङा. This is what I want. आं मा नागिरदोंमोन बेनो एबा आं नागिरनाया बेनो. This is what I want. Who माने सोर. For example, he is the boy who stole my purse. आंनि रां थफ्ला खावनाया बि हौवासायानो. He is the boy who stole my purse. आंनि रां थफ्ला खावनाया बि हौवासायानो. The man who cheated you is my father. नोंखौ जाय थगायदोंमोन बियो आंनि आफामोन. The man who cheated you is my father. नोंखौ जाय थगायदोंमोन बियो आंनि आफामोन. Which माने जायखौ. For example, this is the book which I am looking for. नैबेनो बिजाबा जायखौ आं नागिरगासिनो दंमोन. This is the book which I am looking for. The poem which I wrote was praised by all. आं जाय खन्थाइखौ लिरदोंमोन बियो बयजोंबो बाख्नाय जादोंमोन. The poem which I wrote was praised by all. Whose माने जायनि. For example, whose is this beautiful painting? नैबे समायना सावगारि आखिनाया सोरनि. Whose is this beautiful painting? Whose book is this? नैबे बिजाबा सोरनि. Whose book is this? नैबे बिजाबा सोरनि. Whom माने सोरखौ. For example, whom are you looking for? नों सोरखौ नागिरगासिनो दं. Whom are you looking for? नों सोरखौ नागिरगासिनो दं. This is the girl whom I want to marry. आं हाबा खालामनो नागिरनाय हिन्जावसाया बेनो एबा आं जायखौ हाबा खालामनो नागिरदों बे हिन्जावसाया बेनो. भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय Thanks for watching.